हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन मा आसाम टेट स्पेसियेल जिहेतु 2026 जानो गोनां दं बेनि जिहेतु भिडिअ लाबोगासिनो दङ दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा पेपार 2 आरो पेपार 1 बर' पार्टनिफ्राय जिहेतु लाबोगासिनो दं जायफ्रा रानिं नाय नोंथांमोनहा नुदों बेनिनो इउनिट 1नि जायखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन बाहाय नैबे पेपार 1नि बेवहाय दङ जोंना मा रिंसार जथाइफोर होनाय दङ नैबे बे रिंसार जथाइनि सायाव लागोन आरो गोबाङानो बेखौ कनफिउस जानो हागौ बेयाव जायफ्रा गोदानै फैदों नोंथांमोनहा बेखौसो डाइरेक्ट मानो लाखो होननानै हांखो हाला गारां हांखो खौरां हांखो रिंसारथि गारां रिंसार खौरां रिंसार आरो खौरां रिंसार बेफोर बाहागो आखुथाइफोर बर' हांखो हालाफारि बेफोर लाजोबखांबाय बेनि गेजेराव नैबे बर' हांखो हालाफारि साजायनाय दाजाबनाय होननाय दङ बेयो रिंसार जथाइनि उनावनो भिडिअआव फैगोन नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय जायफ्रा इउपि सेक्सननिफ्राय होगोन बेयावबो दङ नोंथांमोना नुगोन बर' हांखो हालानिफ्राय बे गासैबो लाखांजोब्बाय बेखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बर' ग्रामार होननाय बर' रावखान्थि होननाय बेयाव हाबनानै नाय प्लेलिस्ट दङ दाना नैबे रिंसार जथाइ बेखौ लागोन जोङो रिंसार जथाइ एबा सिलेबेलखौ बेनिफ्राय हांखो जथाइनाय आरो दाजाबनाया बेनि नेक्स्टआवनो भिडिअआ फैगोन जा हायो दानो होनो नाजागोन अब्ला गोबाव खालामाजासे फैदो नायदिनि बेयाव दङ नायदो रिंसार जथाइ एबा सिलेबेल गोबाङानो बिजाबाव दङ होननानै मिथिखागौ नाथाय बिजाबाव थाखायोनोखा अलरेडि बिजाबाव थाखायोनोखा नोंगौ थिगैनो दं नाथाय बेयाव बुजायनो गोनां दङ होननानै गोबाङानो बुंहरो बिनि थाखाय होनाय जादों बिजाबाव थाखायोनोखा बिजाबनिफ्रायनो लानाय जायो आरो बिजाबनि अनगा सोरबा रोङोबा बे मोनसे मोजांनि बाथ्राया नाथाय दानगिरिफ्राबो बिजाबखौसो फल' खालामगोन दानिया नायदो अब्ला जोङो नायदिनि रिंसार जथाइ जायखौ जों इंराजियाव सिलेबेल बुंनाय जायो रिंसार जथाइया मा होनदों नायदो रिंसार जथाइया जादों मोनसे रिंसारथिनि देरसिन होनदों माने गारां रिंसार आरो खौरां रिंसारथिनि देरसिन बेनिफ्राय मा होनदों बेयो सोदोबनिफ्राय दुइसिन होनदों गारां बोनायनि मोनसे आदब सोदोबावनो रिंसार जथाइफोर थायो आरो रिंसार जथाइनिफ्रायसो सिफायबावोब्ला बियो मोनफा रिंसारथियाव फैयो होनदों आरो रिंसारथिखौ जों सिफायनो हाला बेखौ रिंसारथि क्लास लानायावनो खिन्थाखानाय जादोंमोन नाथाय आरो मोनसे खोथाया जाहैबाय रिंसार जथाइ गैयाब्ला मोनफा सोदोब जानो हाया होनदों मोनफा सोदोब जानो हाया रिंसार जथाइ गैयाब्ला मोनफा सोदोब दाजानो हाया बेनिफ्राय जेरै एग्जाम्पल होदों बाय अमायाव जोङो मोननै सुर बोनो गोनां जादों देंखो होनो गोनां जादों एबा सुर बोनो गोनां जादों अ आरो मोनसेया मा अ होननायाव जोंना सुरा एसे आलादा जादों आरो मा होननायाव आलादा जादों अनिफ्राय मा मोननै मा जादों बाहाय रिंसार जथाइ जादों होनदों बेखौनो होनदों रिंसार जथाइ बे मोननै जे सुर जादों बेनो रिंसार जथाइ रोखोमसेयैनो बिदिन्थि लादों जोङो बाहाय बिलिफां लिरदों बाहाय मोनथाम रिंसार जथाइ एबा सुर बोनो गोनां जादों आलादा आलादा जेरै बि मोनसे लि मोनसे फां मोनसे बिलिफां दा बे मोनसे अब्ला बेखौनो रिंसार जथाइ बुंनाय जादों दा जोबजासिम नायबा साबसिनै बुजिगोन दानिया रिंसार जथाइखौ गुबैयै खौरां रिंसारथिफोरा सोलायहोयो होनदों खौरां रिंसारथिफोरा बांसिन सोलायहोयो होनदों बेनिफ्राय नायदो बर' रावाव रिंसार जथाइया मोनथाम रोखोमनि होनदों रिंसार जथाइसे मन'सिलेबेल रिंसार जथाइनै डाइसिलेबेल आरो रिंसार जथाइ गोबां होननानै जोङो बुंनाय जादों दानिया रिंसार जथाइसेया माखौ होनो होनदों जाय सोदोबाव मोनसेल' रिंसार जथाइ थायो बेनो रिंसार जथाइसे गोनां सोदोब जेरै जाय मा होनदों जानो थिननाय बेयाव मोनसेल' दङ दाउ खेबसेनो जादों दाउआवबो ना मोनसेल' दङ बार बेबादिनो मोनसेल' ला बेबादिनो मोनसेल' जेरै जाय थां बेबो मोनसेल' बेनिफ्राय बुनो थिनदों बुखार बेबो मोनसेल' बेफोरनो गासैबो मोनसेल' थानाय रिंसार जथाइसे दाना रिंसार जथाइनै डाइसिलेबेला जाहैबाय मा मोनसे सोदोबावनो मोननै थानाय जेरै जाय सैमा होदों आं बेवहाय सैखौ आलादा होनदों माखौ आलादा होनदों बा सैमा बे मोननै नों सोर नोंसोर बेयाव मोननै दा आदा फा लो फालो थिग बेबायदिनो दा जा दा जा बे दा माव दा माव बेफोरबायदि आरोखि बे खुबै बेफोरो दा बे मोननै रिंसार जथाइ गोनां बेबो गिजिसो जाय बुजियो बेनिफ्राय गोबां रिंसार जथाइ गोनाङा मोनसेनिफ्राय बांसिन होनदों जोंनाव रावा दाजाबथायारि एबा इग्लुसिनेटिं होनना बुंनाय जायो जेखौ राव बिगियानगिरिफ्राव रावाव बे इग्लुसिनेटिंआव मा जोंना गोबां रिंसार जथाइ थायो बर' रावाव 7-8हालागै थाहैनो हागौ माब्लाबा जेरै जाय मा होनदों फैबायदोंमोन नै बाहाय खोथा थाखोनाय
सिफायदोंमोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जाबाय। थिग बिदिनो सोदोबा जेसेबां गोलाव दाजाबनानै थांगोन बेनिफ्राय बेनो बांसिन मा रिंसार जथाय थागोन होनदों। बे गोबां रिंसार जथाया बेयो मोननैनिफ्राय बांसिनखौनो होननाय जादों। मोननै थानाया रिंसार जथायनै, मोनसे थानाया रिंसार जथायसे आरो गोबां थानाया रिंसार जथाय गोबां। बिलिफाङाव जेरै मोनथाम दङ नै बिलिफां मोनथाम, बिलिफां सानफ्रोमबो मोनथाम थाबाय, दाखालामसै होदेरोबा मोनब्रै जाबायमोन, दाखालामसै बेबायदि आरोखि। फैबाय बायदोंमोनसो नामा, नै बेसेबा गोजाम, फैबाय बायदोंमोनसो नामा होननाया, फैबाय बायदोंमोनसो नामा बा फैबाय बायदोंमोनसो होननायाव जोबोद गोलाव जाहैयो बेबायदि आरो। जाखांबायमोनब्लाबोथ' होननायाव नै जोबोद बुरजा जायो, 7थाहालागै जायो जाखांबायमोनब्लाबोथ' होननायाव। दानिया रिंसार जथायखौ आरोबाव गारां रिंसारथि एबा खौरां रिंसारथिनि सायाव सोनारनानै मोननै बाहागोआव रानबावो होनदों। बे जाहैबाय उदां रिंसार जथाय अपेन सिलेबल आरो मोनसेया गोथे क्ल'ज सिलेबल। दा बे गोथे महर होननाया जोंना गोथै रिंसारथि होननाय दङमोन जोंनिया मायाव इउपिआव गोथे, ओंखायनो बे गोथेफ्रा बेफोरखौनो सोंगोन, गोथे होननाया मा मायाव गोथे होननाय, गाहायनि बबेयाव गोथे रिंसार जथाय दं होननानै बेफोरबायदि सोंनाय। दानिया नायदो अब्ला उदां रिंसार जथाय आरो गोथे रिंसार जथाय माखौ होनो? जाय सोदोबनि जोबथायाव मा गारां रिंसारथि थागोन बेनो उदां रिंसार जथायनो। जेरै जाय जा होनदों, जायाव मा दङ नै आ दङ, ज आरो आ, होमबा बे आया गारां रिंसार जाबाय, बेखायनो बियो उदां रिंसार जथाय। था बेयावबो आया, बु बेयावबो ब दाजाब उ थायो, होमबा उआ मा जालायबाय उदां रिंसार जथाय, गारां हांखो रिंसारथि नालाय। थिग बिदिनो गोलाव सोदोबावबो थायो, बिलाइ, बिलाइयाव मा जागोन नै इया थाहैबाय, बे गारां रिंसार, बेखायनो बे उदां रिंसार जथाय। थिग बिदिनो बेयावनो नागिरनो हायो, नै बेयावनो एग्जामपोल लानो हायो नोंथांमोन बे बाथ्रायावनो, नैबाव रिंसारथि लिरदों, रिंसारथिनि होननायाव बेबो मोनसे उदां रिंसार जथाय। मानोना जोबथारनाय नैबे न आरो बेखौ सिफायोबा इकारा उनाव थागोन, न इ दे रिंसारथिनि। बे खौआबो थाथायखौ होननायाबो नैबेबो थाथायखौ होननायाव ख दाजाब औ थाहैगोन, औआ गारां रिंसारथि। बे बांसिन बर' सोदोबानो उदां रिंसार जथाय मोनगोन जुदि नागिरथारोबा। क्ल'ज रिंसार जथाय एबा गोथेया जाहैबाय मा जोबनायाव कनसनेन्ट एबा खौरां रिंसारथि थानांगोन होनदों। जेरै जाय मा गाब होनबाय जोबनायाव मा थाखो ब खौरां रिंसारथि। बिबार होनबाय जोबनायाव मा थाखो र खौरां रिंसारथि। आखाइ होनबाय मा इय खौरां रिंसारथि थाबाय, बेबादि आरो। जेरै रिंसार होननायावबो मोनसे नै जोबनायाव र दङ, बेबो क्ल'ज, बे आरो। अब्ला बुजिबाय गोथे आरो मा होनो उदां माखौ होनो। दाना प्रेक्टिस सोंनाया मोननै रोखोमनि सोंनो हागौ, बेखौ नायदो। गाहायनि बबे सोदोबाव रिंसार जथायनै दङ, बिदि सोङालाबा गाहायनि बबे सोदोबाव रिंसार जथाय से दङ बेबायदि सोंनो हागौ। गाहायनि बबे सोदोबाव रिंसार जथाय गोबां दङ बेबायदि सोंनो हागौ। अब्ला नैबाव नायदो गाहायनि बबे सोदोबाव रिंसार जथाय नै दङ होनदों, मोननै थानाय। आमायनो नायदो, आमायनो बे नङा मोनथाम, आ दाखौ मोनथाम, बिदिन्था मोनथाम, बेबो नङा, गान्दा नैबे मोननै, गान्दा, होमबा बेनि राइट एन्सारा माया जागौमोन गान्दा। एखे रोखोमैनो दानिया नैबाव नायदो सोंबावनोसै, गाहायनि बबे सोदोबा उदां रिंसार जथायजों दाजानाय? बेखौ सोङालाबा गाहायनि बबे सोदोबा गोथे रिंसार जथायजों दाजानाय, बिदिबो सोंनो हागौलाय। अब्ला नुलायबाय उदां रिंसार जथायजों दाजानाया गाहायना बबे नायनोसैलाय। सालाय जोबनायाव मा दङ खौरां रिंसारथि, बे नङा। गोबाब जोबनायाव मा दङ ब खौरां रिंसारथि, बे नङा। सान्दुं नायदो मा दङ स आ न दु द उ अङ, जोबनायाव अङसो थागोन उननिसारनि, बेबो नङा। होमबा नैबाव नायदो बिलाइ, बयखार बि लवा खाल्ला इ होमबा इया मामोन गारां रिंसारथि, होमबा उदां मा जालायबाय बियो उदां रिंसारथि थानाय सोदोब। दा नैबादियाव जायफ्रा हांखो सिफायनायखौ रोङा बिथांमोनहा आन्दायनो हागौ। मानोना होनबा अङखौ सिगाङाव होफ्रांना लानानै उखौ लाबदायाव दोनोबा, बेयो जोबनायाव दोनोबा मा जागोन उदां रिंसार जथाय जाफ्रांगोन। नाथाय बिदियाव उदां रिंसार जथाय नङा, अङआसो जोबनायाव थागोन। दा बे हांखो सिफायनायाव जोङो नायथारनो नांगोन। दा अब्ला लोगोफोर बेबायखिनिमोन रिंसार जथायनिफ्राय, जायफ्रा बिजाबाव बुजियाखै नोंथांमोना भिडिअ नायनानै बुजिबाय जानो हागौ। बेनिफ्राय मा होनो गोबांथार भिडिअ नोंथांमोना सिगाङाव बानायखानाय नायनो थाखाय
डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बर' रावखान्थियाव थांनानै नायदो ससियेल साइन्स जायफ्रा नाय ससियेल साइन्सनि रिंसार मा होनो भिडिअ दङ 25+। बेनिफ्राय आरोबाव मोनफा मोननै मा दङ EVS नि दङ ओमफ्रायो पेडागजिनि दङ। बेफोरखौबो नायनो थाखाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन प्लेलिस्टआव थाङै थाङै नायबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।